हेलो लोगोफोर नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। स' नोंथांमोना माइक्रसफ्ट एक्सेलाव माबोरै एग्जाम रिपर्ट दिहुनो बेनि सोमोन्दै नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों फोरमायगोन लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो फारसेनिफ्राय नायलांनो थाखाय गुरै खालामनाय जाबाय लोगोफोर। स' माइक्रसफ्ट एक्सेलाव एग्जाम रिपर्टनि अनगायैबो जों जेरै मा खालामनो हायो सेलारि रिपर्ट 1, सेलारि रिपर्ट 2, डिसकाउन्ट, लन एमाउन्ट, इनस्टलमेन्ट, फिउचार भेलु, बेनि अनगायैबो जों मा खालामनो हायो लोगोफोर डाटा एन्ट्रि खालामनो हायो। डाटा एन्ट्रियाबो जोंनि थाखाय जोबोद गोनांथि लोगोफोर। बायदि बायदि इन्टारभिउआव मा खालामनो हायो लोगोफोर डाटा एन्ट्रि खालामनो हायो। स' बेनिखायनो नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों गासै डिटेल्सखौ मिन्थिना लानो हागोन लोगोफोर। स' माइक्रसफ्ट एक्सेलाव जों मा प्रग्राम बनायो बेखौ नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों मोनसे मोनबाय थालांगोन। स' नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गिबि खेबनि थाखाय फैदोंब्ला गिबि खेब नुदोंब्ला प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनानै अल नटिफिकेसन खालामना लानो गुरै खालामनाय जाबाय लोगोफोर। स' बांद्राय गोबाव खालामला, फैदो बिदिब्ला जों भिडिअखौ जागायदिनि। स' लोगोफोर नोंथांमोना गिबियावनो माइक्रसफ्ट एक्सेलखौ अपेन खालामग्रोदो। स' लोगोफोर आं अपेन खालामनोसै। नोंथांमोना अपेन खालामना मा खालाम लोगोफोर नैबेयाव नेम, इंलिश, एमआइएल, जी साइन्स, जेनेरेल मेथ्स, ससियेल साइन्स, हिन्दी, टटेल, एभारेज, मेक्सिमाम, मिनिमाम, ग्रेड, डिभिजन, पार्सेन्ट, बेखिनिखौ नोंथांमोना मा खालाम हेडिंखौ लिरना लाग्रोबानो जाबाय लोगोफोर। स' आंना लिरनाय दंखायो। दानिया आं नोंथांमोननो गासैखौबो देखायलांनोसै। स' नोंथांमोना मा खालाम नेमाव जायखिजाया मानसिनि नाम होबानो जाबाय। स' इंलिश दा जों मा खालामसिगोन लोगोफोर साबजेक्ट हिसाबै जोंहा मार्कखौ बहायनांसिगोन। स' हमना ला आं इंलिसाव 50 मोनदो। नेक्स्ट एमआइएलआव हमना ला आं 66। नेक्स्ट जेनेरेल साइन्स दं, बेयाव हमना ला आं 57। नेक्स्ट दं जोंहा जेनेरेल मेथ्स, बेयावबो हमना ला आं 76। नेक्स्ट दं जोंहा ससियेल साइन्स, बेयावबो हमना ला आं 54। नेक्स्ट दङ जोङो मा हिन्दीयावबो हमना ला आं 55। स' दानिया जों मा खालामनांगौ लोगोफोर टटेल दिहुननो नांगौ। स' जों मा खालामगोन लोगोफोर टटेल दिहुननो थाखाय गिबियावनो जों मा खालामगोन इकुवेल बहायग्रोगोन लोगोफोर। इकुवेल बेनि उनाव जों लिरगोन मा साम, SUM, बिनि उनाव जों मा खालामगोन ब्रेकेट, बिनि उनाव जों मा खालामगोन लोगोफोर मार्क सिलेक्ट माने मा लोगोफोर नैयाव जोङो 6खान साबजेक्ट लिरदों ना, बे 6खान साबजेक्टखौ जों मा खालामगोन सिलेक्ट खालामगोन। स' आं माउसजों सिलेक्ट खालामसै। स' आं सिलेक्ट खालामबाय। बेनि उनाव जों मा खालामगोन लोगोफोर ब्रेकेट क्लस। स' लोगोफोर आं ब्रेकेट क्लस खालामबाय। बेनि उनाव एन्टार। स' लोगोफोर टटेल जोंहा बेसे ओंखारखो 358। स' जोंहा नेक्स्ट दं जोंहा मा एभारेज। स' लोगोफोर एभारेज दिहुननो थाखाय जों मा खालामगोन इकुवेल AVG, बिनि उनाव जों लिरगोन ब्रेकेट, इनि उनाव जों मा खालामगोन लोगोफोर मार्क सिलेक्ट। स' लोगोफोर आं मार्क सिलेक्ट खालामबाय। बेनि उनाव मा खालामगोन ब्रेकेट क्लस, बेनि उनाव एन्टार। लोगोफोर एभारेजआव खेबनै एन्टार थुनांगौ। स' जोंहा मा जाखो गरपाता बेसेनो 59.66 बे ओंखारबाय। स' लोगोफोर जोंहा दं एबारो मेक्सिमाम, MX माने मेक्सिमाम। स' लोगोफोर इकुवेल MAX ब्रेकेट, बिनि उनाव जों मा खालामो लोगोफोर मार्क सिलेक्ट। स' लोगोफोर आं मार्क सिलेक्ट खालामबाय। बेनि उनाव जों मा खालामो लोगोफोर ब्रेकेट क्लस। स' लोगोफोर बेनि उनाव मा खालाम एन्टार। स' जोंहा मा होनो मेक्सिमामा ओंखारबाय लोगोफोर। मेक्सिमाम माने मा लोगोफोर बयनिख्रुइ बांसिन मोननाय मार्क। जे मायाव मोनदो बियो मेक्सिमाम हाइस्ट मार्क मोनदो जोंहा 76 माने जेनेरेल मेथमेटिक्स, बेयाव जों मा मोनदो हाइस्ट मार्क मोनदो। दानिया दं जोंहा मा मिनिमाम। स' लोगोफोर इकुवेल MIN ब्रेकेट, बिनि उनाव जों मा खालामगोन मार्क सिलेक्ट। स' लोगोफोर मार्क सिलेक्ट खालामबाय। बिनि उनाव ब्रेकेट क्लस, बिनि उनाव मा खालाम एन्टार। स' लोगोफोर ओंखारबाय मिनिमाम माने मा लोगोफोर बयनिख्रुइ खम मोननाय आरोना, माने बयनिख्रुइ खम मायाव मोनदो बियो 50 मायाव मोनदो इंलिसाव। स' लोगोफोर इंलिसाव मा मोनदो 50, बे जाबाय जोंहा मा मिनिमाम। स' बेनि उनाव जोंहा दं मा ग्रेड। स' लोगोफोर ग्रेड दंनो थाखाय जों मा खालामगोन फर्मुला बाहायगोन दे लोगोफोर। बे फर्मुलाखौ नोंथांमोननो डिसक्रिपसन बक्सआव होनाय जागोन। स' नोंथांमोना डिसक्रिपसन बक्सआव नायनानै ग्रेड, डिभिजन, पार्सेन्ट बेखौ बनायनो हागोन। स' लोगोफोर आं नोंथांमोननो दिखालांनोसै। स' गिबियावनो नोंथांमोना मा खालाम इकुवेल इफ ब्रेकेट, बेनि उनाव मा खालामगोन लोगोफोर एभारेज सिलेक्ट। स' लोगोफोरा मा खालामसै एभारेजआव थुना होनसै एभारेज सिलेक्ट।
greater than equal जोंहा मा जागोन लोगोफोर मा होनो ग्रेड दिहुनगोन नालाय स' जा गिबियावनो 95 फैग्रोगोन लोगोफोर 95 बेनि उनाव फैगोन जोंहा मा कमा बेनि उनाव फैगोन जोंहा इनभार्टेड कमा स' लोगोफोर 95 मोनोबाथाय मा जायोनो ग्रेड हिसाबै जोंहा A प्लास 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 A प्लास प्लास मोनथाम जागोन लोगोफोर स' ब्रेकेट स' इनभार्टेड कमा क्लोज बेनि उनाव कमा स' लोगोफोर if लिरबावदो ब्रेकेट बेनि उनाव एभारेज सिलेक्ट greater than equal बेनि उनाव मा फैगोन लोगोफोर 85 कमा इनभार्टेड कमा बेनि उनाव मा जागोन लोगोफोर 85 मोनोबाथाय मा जायोनो जोंहा ग्रेड हिसाबै A प्लास प्लास मोननै जायो लोगोफोर बेनि उनाव मा खालामगोन इनभार्टेड कमा क्लोज बेनि उनाव कमा नेक्स्ट मा लिरबावगोन जों if ब्रेकेट बेनि उनाव जों मा खालामगोन एभारेज सिलेक्ट greater than equal बेसे दं जोंहा एबार लोगोफोर 85 नि उनाव मा फैयो जोंहा 75 कमा इनभार्टेड कमा बिनि उनाव मा जागोन लोगोफोर 75 मोनोबाथाय मा जायो ग्रेड हिसाबै A प्लास स' इनभार्टेड कमा क्लोज बिनि उनाव कमा नेक्स्ट if ब्रेकेट स' एभारेज सिलेक्ट बिनि उनाव मा खालाम greater than equal बिनि उनाव मा फैगोन लोगोफोर 75 नि सिङाव मा फैयो 60 स' लोगोफोर आं 60 होबाय कमा इनभार्टेड कमा 60 बाथाय मा जायोनो लोगोफोर ग्रेडआ only A स' लोगोफोर आं only A होबाय बिनि उनाव इनभार्टेड कमा क्लोज नेक्स्ट कमा बिनि उनाव जों लिरगोन मा if ब्रेकेट एभारेज सिलेक्ट greater than equal 75 नि सिङाव जोंहा मा फैयो सरि 60 नि सिङाव जोंहा मा फैयो 45 कमा इनभार्टेड कमा बिनि उनाव मा जागोन लोगोफोर 45 मोनोबाथाय ग्रेड हिसाबै जोंहा मा जागोन B स' लोगोफोर आं B होबाय इनभार्टेड कमा क्लोज बिनि उनाव लिर नोंथांमोना कमा नेक्स्ट if बिनि उनाव जागोन जोंहा ब्रेकेट नेक्स्ट मा खालामनांगोन जों एभारेज सिलेक्ट greater than equal मा होनो 45 नि सिङाव जोंहा मा फैगोन एबार 30 स' लोगोफोर 30 कमा बिनि उनाव जोंहा इनभार्टेड कमा 30 मोनोबाथाय मा जायो लोगोफोर ग्रेड हिसाबै जोंहा मा जागोन C स' लोगोफोर आं C होबाय बिनि उनाव जों मा खालामगोन इनभार्टेड कमा क्लोज बिनि उनाव कमा नेक्स्ट मा खालामगोन लोगोफोर इनभार्टेड कमा स्टार्टिं बिनि उनाव जोंहा ग्रेड लास्टाव दंबावो जोंहा मा D माने मा लोगोफोर फेल आरोना ग्रेड D माने फेल स' लोगोफोर जों मा होनसै D बेनि उनाव इनभार्टेड कमा क्लोज बिनि उनाव जोंहा मा दं लोगोफोर बेयाव गासै ब्रेकेटआ 1 2 3 4 5 6 गासै 6 दं बेनि उनाव जों मा खालामगोन ब्रेकेटखौ क्लोज खालामसिगोन स' 1 2 3 4 5 6 बिनि उनाव नोंथांमोना मा खालाम एन्टार थुना हो स' लोगोफोर आं एन्टार थुबाय दानिया जोंहा मा जाखो ग्रेडआ B ओंखारबाय लोगोफोर स' बिनि उनाव जोंहा मा खालामनांगौ डिभिजन स' लोगोफोर आं डिभिजन खालामसै स' डिभिजन दिहुननो थाखाय जों मा खालामगोन लोगोफोर इकुवेल होगोन बिनि उनाव if बिनि उनाव जों होगोन ब्रेकेट नेक्स्ट बिदिनो मा खालाम एभारेज सिलेक्ट greater than equal 95 कमा इनभार्टेड कमा स' लोगोफोर 95 मोनोबाथाय मा जायो जोंहा डिभिजन हिसाबै स्टेन्ड जायो आरो लोगोफोर STAND स्टेन्ड स' इनभार्टेड कमा क्लोज बिनि उनाव कमा नेक्स्ट मा लिरबावगोन जों लोगोफोर if ब्रेकेट एभारेज सिलेक्ट greater than equal 95 नि सिङाव मा फैगोन लोगोफोर एबार 85 कमा इनभार्टेड कमा बिनि उनाव मा जागोन लोगोफोर 85 मोनोबाथाय मा जायोनो डिस्टिंक्सन स' DIST होबाय लोगोफोर सर्टकाट बिनि उनाव इनभार्टेड कमा क्लोज नेक्स्ट कमा नेक्स्ट इनि उनाव if ब्रेकेट एभारेज सिलेक्ट greater than equal स' लोगोफोर 85 नि सिङाव मा फैगोन 75 कमा इनभार्टेड कमा 75 मोनोबाथाय मा जागोन लोगोफोर स्टार STAR स्टार जागोन लोगोफोर नेक्स्ट इनभार्टेड कमा क्लोज बिनि उनाव कमा स' लोगोफोर if ब्रेकेट बिनि उनाव मा खालाम एभारेज सिलेक्ट greater than equal एबार जोंहा मा फैगोन लोगोफोर 75 नि सिङाव 60
60 होबाय लोगोफोर बिनि उनाव कमा इनभार्टेड कमा 60 बाथाय मा जागोन लोगोफोर 1s माने फार्स्ट डिवीजन 1s इनभार्टेड कमा क्लोज नेक्स्ट कमा बिनि उनाव फैगोन जोंहा if बिनि उनाव जोंहा फैगोन ब्रेकेट नेक्स्ट एभारेज सिलेक्ट खालामबाय लोगोफोर बिनि उनाव ग्रेटार देन इकुवेल जोंहा मा जागोन लोगोफोर 16 सिङाव एबार मा फैगोन 45 कमा इनभार्टेड कमा 45 नि सिङाव जोंहा मा जागोन ग्रेड हिसाबै सरि डिवीजन हिसाबै 45 मोनोब्लाथाय मा जागोन लोगोफोर सेकेन्ड डिवीजन जागोन बिदिबा जों मा होगोन लोगोफोर 2n स लोगोफोर 2n होबाय बिनि उनाव कमा इनभार्टेड कमा 2n होबाय लोगोफोर स बिनि उनाव कमा नेक्स्ट if बिनि उनाव जोंहा फैगोन ब्रेकेट बिनि उनाव एभारेज सिलेक्ट ग्रेटार देन इकुवेल नेक्स्ट मा दं जोंहा 45 नि सिङाव 30 स लोगोफोर 30 होबाय बिनि उनाव जोंहा फैगोन कमा बिनि उनाव फैगोन जोंहा इनभार्टेड कमा 30 बाथाय जोंहा मा जायो डिवीजनआ लोगोफोर थार्ड डिवीजन माने 30 मोनजोबोबाथाय मा जायो लोगोफोर जोंहा थार्ड डिवीजन हिसाबै हमना लायो आरोना रिजाल्ट हिसाबै स लोगोफोर जों मा खालामनोसै 30 बाथाय थार्ड डिवीजन 3rd स इनभार्टेड कमा क्लोज बेनि उनाव जों मा खालामगोन कमा नेक्स्ट जों मा लिरबावगोन लोगोफोर इनभार्टेड कमा फेल माने 30 नि सिङाव जुदि गासिबखौबो खम मोनोबाथाय मा जागोन लोगोफोर फेल बिनि थाखाय जों मा खालामगोन फेल लिरनांगोन लास्टआव लोगोफोर FAIL इनभार्टेड कमा क्लोज नेक्स्ट बिनि उनाव जों मा खालामगोन लोगोफोर ब्रेकेटखौ जों मा खालामगोन क्लोज खालामनांगोन स ब्रेकेटआ जोंहा बेसे दङ 1 2 3 4 5 6 गासै जोंहा मा दं 6 स जों मा खालामगोन ब्रेकेटखौ क्लोज खालामगोन स नोंथांमोना ब्रेकेट क्लोज खालामखांनायनि उनाव नोंथांमोना मा खालाम एन्टार थुना होबानो जाबाय लोगोफोर स आं एन्टार थुबाय स ग्रेडआ जोंहा मा ओंखारखो लोगोफोर 2n माने सेकेन्ड डिवीजन स बेनि उनाव दं जोंहा मा PC माने जाहैबाय लोगोफोर पार्सेन्टेज स पार्सेन्टेजखौ जों दिहुननो थाखाय जों मा खालामगोन लोगोफोर गिबियावनो नै जेनेरेल अपसन लिरनाय दंना बे जेनेरेलाव थांनानै नोंथांमोना मा खालाम पार्सेन्ट अपसनखौ सिलेक्ट खालामग्रोनांगोन लोगोफोर स आं पार्सेन्ट अपसनखौ सिलेक्ट खालामबाय स बिनि उनाव जों पार्सेन्टखौ दिहुनसै लोगोफोर स पार्सेन्ट दिहुननो थाखाय नोंथांमोना मा खालाम इकुवेल टटेल सिलेक्ट डिभाइड स लोगोफोर जोंहा मा होनो डिभाइड अपसन होखांनायनि उनाव जोंहा साबजेक्टआ खैखान 1 2 3 4 5 6 स लोगोफोर जों मा होनो गासै 6 दं नालाय साबजेक्टआ दङबाथाय जों मा खालामगोन लोगोफोर गांसेयाव 100 खुरि दङबाथाय मा जागोन टटेल 600 स जों मा खालामना होनसै लोगोफोर 600 कियाव बहायना होनसै 600 बिनि उनाव मा खालाम लोगोफोर एन्टार स लोगोफोर एन्टार थुनाय लोगो लोगो मा ओंखारखो दा पार्सेन्टआ ओंखारबाय स लोगोफोर बेसे ओंखारखो जा 59.67% स 59.67 मोननाय माने मा लोगोफोर माने सेकेन्ड डिवीजन आरोना माने फार्स्ट डिवीजन जानो एसेल' खम स लोगोफोर माबायसा मोनखो भिडिअखौ नायनानै स नोंथांमोना अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुना अल नटिफिकेसन खालामना लानो गुरै खावलायबाय स लोगोफोर बेखिनियानोसै दिनैनि भिडिअआ